आरो बेवहाय दुलाराय क'क्राझार जिल्लानि दाब दाब गामिनिफ्राय बाव नुजाफैनो हानाय आंनि अनजाथाव खुलुमजाथाव आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव नोंथांमोन आं बारा गोलाव बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानाखै दिनैनि हाबाफारियाव आंबो जोबथा समाव नुजाफैनो हानानै गोसोआव गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ रोजा रोजा अनजिमायै गाव गावनि मावनो गोनां खामानि दामानिखौ दोनथ'नानैब्लाबो दुखु खस्थ' सहायनानै दिनैनि आलादा बड'लेण्ड हादोर बिनायनि सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय नोंथांमोन बयनिबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय आरो बिहेरि साबायखरखौ आं बावहरबाय आंनि खावलायनाया बेनो आलादा बड'लेण्ड हादोरखौ नांगौ होननानै गाव गावनि मोखां गन्थं देहा सेहेराखौल' देखायबा खिन्थु जानाय नङा आं गले गले बुंबाय थाबोदों बड'लेण्ड आलादा रायजोखौ मोननांगौ अथ' गोरलै बाथ्रा नङा दिनै आसामनि थागिबि बर' फिसाफ्रा आलादा रायजो नांफिनसिगौ होननानै सोमावसारनाया 50 बोसोरसोनि बारा सम अलरेडि बारलांखांबाय मालाया थाब थाबैनो मोनबाय जोंहा गोदो रायजो दंमोन देश दंमोन गेजेराव गोमाजालांनांबाय नाथाय भारत गभर्नमेन्टआ जोंनि सायाव जिबायदि अननाय मदद आरो हेफाजाब होनो जि गोसो थानांगौमोन बे गोसो गैयैनि जाहोनाव जों दिनैसिमबो बे बड'लेण्ड रायजोखौ मोननो हाथ'नाय जायाखिसै सानसे डेफिनेटलि जों मोनगोन दा बेखौ मोननांगौब्ला जोंनि जुजिनाया गोलाव सम हयथ' जोङो आगान सुरलांबावनांगोन दिनैनि प्रग्रामा जाबाय थांनाय एप्रिल दाननि 26 तारिखआव दिल्लीयाव भारत गभर्नमेन्टआ जोंखौ लेंहरबाय सावरायबाय खोथा होदोंमोन सावरायलायनाया रायलायलायनाया थांबाय थागोन नाथाय दिनै 26 एप्रिलनि उनाव अलरेडि आधा बोसोरानो बारलांखांबाय सावरायनो थाखाय जेरैबायदि लेंहरनांगौमोन दाबो लेंहराखिसै नै दाखालि आङो आगस्ट दानाव दिल्लीयाव थांदोंमोन प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार राष्ट्रपति मोननो आं मेम'रेन्डाम गोसोखां बिलाइ होना फैगोन आरो हम मिनिस्ट्रिनि जइन्ट सेक्रेटारि सत्येन्द्र गार्ग स्पेसियेल हम सेक्रेटारि सासे आइजो दङ बिथांखौबो आं लोगो हमना बुंदोंमोन जे आन्दलना अलरेडि जागायफिनबाय राजा लामा होबथाबाय रेलगारि होबथानाय जागोन बारानिफ्राय बारा जुदि लेट जुदि जायोब्ला बोथोरा हयथ' बोरैबा रोखोम जानो हागौलै आं बेखौ बुंखाबोदों बेखायनो थाबैनो जोंखौ रायज्लायनो थाखाय दिल्लीयाव लेंहरनांगौ खिन्थु सत्येन्द्र गार्गआ बेसारा बुंदों बियो नोंथांमोननि नर्थ इस्ट इण्डियायाव भारतनि सा सानजा ओनसोलाव 16था जायगायाव रायजो बिदों आं 16था रायजो होनांगौ आं नाथाय मोनसेबो होनो हाया होनबाय खुला खुलि बुङो बिसोरा बुङै बियो थकखौथ' लेंनो हागौ खिन्थु डिसिसनानो जेबो गैयाबा गभर्नमेन्टआ 100 खेब रायज्लायबालाय मा जागोन होनना बुङो बियो खुला खुलि रायज्लायदों बिसोरा 1 घन्टासो समय आं बाय फिसाया मा थायो उननि खोथा बियो एटलिस्ट सन्मान होनानै सावरायनो लेंहर हजोंहाय जाहाथे बारहावाया गुदुं जाया
रायज्लायनोसै मन्थ्रिजों होनदों खिन्थु जों दा मा बुजियो बे दानि भारतनि प्रधानमन्त्रि जायखौ प्राइम मिनिस्टार होनो नरेन्द्रनाथ मदि बिनि गोसो बिखाया बल्दार अन्थाइ बायदिनिफ्राय गोरासिनगोन दा जागासिनो दं बोसोरसेखालि सुभाष किसिङा बुंदों बे दार्जिलिंआव गरखाजों जिल्लाया दिल्लीनि गोसोआ बिखाया ओरैबायदि गोब्राब अन्थाइखौ पाथरखौ कंकरखौ हाजोनि अन्थाइखौ प्रेसार कुकाराव रुयोब्ला बेखौ आवलिनो हानोबो हागौ मोनहोनो हानोबो हागौ किन्तु दिल्लीनि गोसोखौ प्रेसार कुकारजों रुब्लाबो कुनु दिन गुरै खालामनो हाया होनदों दा नरेन्द्रनाथ मदिनि गभर्नमेन्टनि गोसोआबो बे रोखोम दा जों माजों रुनो प्रेसार कुकारजोंबो बिनि गोसोखौ रुनो हायाब्ला बे गिलु बालु सुबुंनि सोमावसारनायजोंसो बे प्रेसार कुकारजोंसो जों रुनो हागोन आरो जोङो जुदि नरेन्द्र मदिनि गभर्नमेन्टनि गोसोखौ रुनो हाग्रा रुइहोनो हाग्रा जुदि आन्दलन खालामनांगौब्ला जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि जिथु स्पिरिट बड'लेण्डखौ मोननो लुबैनाय जातिखौ अननो लुबैनाय बिनि स्पिरिटआ ओरैबायदि थां थां गोरा जानांगोन आरोखि बे बबेनि लहाजों दाब्ला सिखा रुवा गोबौसिन जायो रायजोफोर स्प्रिं लहाखौ नों फदबबा देमगोनसो बाया खिन्थु दा जाय जायनो रायजो नांगौ जाय जाय हारिखौ अनो बिसोरनि गोसो गोरबो बिसोरनि स्पिरिटआ बे स्प्रिं लहा बायदि जानांगौ आं गले गले बुङो नङाब्ला मिसा रायजो खुंनाय नङा नोंनि आंनि बिदा फंबाय थैलांबाय 6-7 आं सानो आं बुंबाय थायो बिसोर थैलांदोंब्लाबो खिन्थु बिसोरनि जिउ सिरिता दाबो गोथाङै दङ जों मा खालामदों मा खालामाखै नुगासिनो दं नायहोगासिनो दं खिन्थु आरो जों बे गोथां समाव गोथाङै थांना थानाय बे लाख लाख बर' फिसा थैथां जुजिनानै आलादा रायजोखौ जों दानो हायाब्ला बे जोंनि नोंनि आंनि बिदा फंबाय 6-7 थैनानै थांनायफ्रा जोंखौ साव होबाय थागोन लोगो सावजागोन मा होनगोन बिसोरो अ सालाफ्रा बड'लेण्ड रायजो नांगौनो जोंखौ आवगायहैबाय जोंखौ थैहोग्रोबाय गावस्रा फासयदां फासयनो मोना होनो रायजोबो फासयनाय खोथा गैया नरेन्द्र मदिनि गभर्नमेन्टआ बेसे गोबाव दंबावो बोसोरथाम खावसे थांबाय 1.5 बा 2 बोसोरल'सै बिनि उनाव बे गभर्नमेन्ट दानो हाबफिनगोन हाबफिना मा गेरेन्टि दंबालाय नों बान्दुरमा थांगोन सुन्दरमानि सायाव गभर्नमेन्ट फैगोन आरो 2019 मायथाइयाव एमपिफोरनि इलेक्सन जागोन बे इलेक्सन फैहांबा बिसोर खायदा बाहायगोनसो खायदाफोरा बुंगोन आबसु भाइफोर जाबायलै इलेक्शनखौ बारहोग्रोथारदों थांनाय खेबाव जों हायासैब्रा नोंसोर खोथा होदोंब्लाबो एबार खेबाव जों दाना होथारनोसैलै जोंनो भट होदो नोंसिनि आइ आफा रायजो राजाखौ बिदि बुंफैगोन खिन्थु खबरदार सोरबा जुदि गल जाहैब्ला रायजोफोरजों भट जानाय नङा कमप्रमाइसनि खोथा गैया रायजोफोर जोबथानायाव नोंथांमोन बयनिबो गोसो गोरबोनि अननाय साबायखर बावनानै रायजोखौ सान्थि मोनगोन धर्ज हमनांगोन स्पिरिटआ एखे आं दहाय होननाय लहा बायदि जानांगोन जोबथानायाव नोंथांमोन बयनिबो गोसो गोरबोनि अननाय साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ आं बावनो फोजोबनो सानबाय फंसे खोथाखौ आं गोसोखांबावदों नै दाखालिसो आसाम गभर्नमेन्टआ मा खालामदों ओरैबायदि गिथाव मोनसे आयेन पास खालामदों एसेम्ब्लियाव सानैनि गथ' बारा खांनो मोनालाय जायनि फिसाया सानैनि बारा जाबाय बे गाव पन्सायतनि इलेक्शन मेम्बारबो काउन्सिलर आफादगिरिथ' बादो बिटिसिनि इलेक्शननि गेलेयोमोन ना एमएलए एमपिथ' गेलेयोमोनखा मा जागोन जोंहा बर'फ्रा
ट्राइबेला मा जागोन बेखायनो थैले उजिनाय बे आयेनखौ मानिनाय खोथा गैया बे आयेनखौ जोबथारनांगौ सिफायनांगौ बेनो आंनिया दुखुआ बेनो आं एबसुनि लिडारफोरखौ बुंबाय एनडिपिखौ बुंबाय जत' बर' आफादफोर बुंबाय बे आयेननि बेरेखायै प्रेस बिबुंथि होनांगौ फोसाव बिलाइ हगारनांगौ स्टेटमेन्ट होनांगौ बिबुंथि होनांगौ बर'खौ ट्राइबेलखौ फोजोबनानै जोबथा अस्थ'खौ बे आसाम गभर्नमेन्ट जों ओरैनो सुबुं बैसाना जामखोलांदों मालायनो लोब लोब बांदों आरो सानैनि बारा गथ'खांनो मोना मा आयेन बियो बिराद गिथाव डेडलिएस्ट अस्थ्र बियो गोसोआव लारायजोबो दरखार जायोब्ला बे आयेननि बिरुद्धै एबसु तेबसु जत' आफाद दं मोनसे प्रग्राम लानांगौ पाब्लिक डेमनस्ट्रेशन प्रग्राम मोनसे लानांगौ पार्टिकुलार बे आयेननि थाखाय बेयाव फोजोबबाय गोजोन्थों